पकनानै सावबाबो सावख'नो हालायलायासै नै मानसिया एक्सप'आ हाबफैग्रोदों। हेल' लोगोफोर, नै सोरांलायबाय। दायो आङो दुगैनानै लाखांबाय। ओमफ्राय मैया सायनानै दोनखादोंमोन ना आइया साम'खौ, ओमफ्राय बेखौ आइया दायो संगासिनो आरोना। ओमफ्राय आंबो दायो फुङाव जानाय मा संनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय आइयाबो साम' ओंख्रिखौ संगासिनो आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना लोगोसे नायलांबाय थादो। थ'दो बिदिब्ला लोगोफोर। ना एसे दंमोन, ओमफ्राय बाथोन देनोसै आं मैयानि बानलु बाथोनजों जमा होनानै बाथोन देनोसै बाथोन। नारा भाजा। साम' हवबाय दासो संहांदों बावाखै र'। मा जालायखो नोंहा? हा? अबाय दै? अबाय दै होनदों? गैया थ' ओंखार आं माबा देखाङाखै आंहा। ओंखारलाय बाथोन देनो र' बाथोन देदो होनो आंहा बाथोन देदो आंहा। र' देग्रोनो आं। ओमफ्राय नै सानसुनि ओंख्रियाबो जाबाय आरोना। आब' संदोंमोन, ओमफ्राय मोनबाय आरोना। नै दिनैसो अमा जाबाय लोगोफोर। जा अमा जायैया जा गोबावसैमोन आरोना। अमाया बेमार जाबाय थादोंना, बेखायनो जानाय जायाखै आरोना लोगोफोर। मामिनो खिस्रि संनो नागिरदों एसेनो। दहाय ओंखामखौनो जाथाराखैना, बेलासिबाय। ओमफ्राय संनानै जाखानोसै मोनानिबो सोरांबार आं संनानै जाखानोसै मा होनो। सोर बियो? सिनायदोंना सिनायाखै? बेखौ दालाखा थुब्रलाबायनाय नोङो दा। आलासि फैदों जा। सिनेमा नायग्राया फैखाबाय आलासिया। महा थाङा आबैया? दासो फैदोंना? इफैसो थ' मालाय सिनेमा नायनो फैखाबाय आरो। नै मेव जाबाय। बाबा दोनबोदों दहाय। मा लायनो दखानाव? मा मेथाइ? आंनोबो मोनसे होलायबावो। थेंक इउ हाय बिबोनां। ओमफ्राय लोगोफोर दायो मोनाबाय आरोना। ओमफ्राय जोंनि खाथियावनो एबसु अफिसावहाय जांख्रिथायनि थैसाम फिल्म देखायनो नागिरदों आरोना। जोंहा टिकेट लाखानाय दंखायो। ओमफ्राय नै आंबो नायनो ओंखारदों लोगोफोर। नायजागोन ना नायजाया मिथिया। ओमफ्राय बिफाया दायो गाबबा लायगोन होननायखाय ओंखारबाय आरोना लोगोफोर। थैसाम 2 सिनेमा नायनोसै जोंहा। नै ओंखारलायबाय। सिनेमा नायनो ओंखारबाय जोंहा सिनेमा। मा बिनि हाखु दाखु जाबायलायनो। थ' सिनेमा नायनोसै नै सिनेमा नायग्रा जोंहा बाबायाबो। नोगोर मानसिखालै। जा गोगोमखा। आइ बेयाव हाबबावगोनसो। एक्सप'आ हाबफैग्रोदों। एक्सप'आव दसे हाबफैग्रोबाय नै। आइया आइसक्रिम जानो नागिरदों। जा मानसि जादों दिनै सिनेमा नायनो फैनायफोराबो एक्सप'आव बेरायफैदों। जानोसैलाय गेंग्र' जालायदों। आइसक्रिम माया ओइ फागुसुखौ एसेल' जा दाजासै जाबाय मा जाबाय फुदुंलाय मा होननाय दे। पकनानै सावबाबो सावख'नो हालायलायासै नै मानसिया। एक्सप'निफ्राय ओंखारबाय दायो सिनेमा नायनो थांसै सिनेमा। माया साना बोरमा पकरा साना दं नामा? एन्ट्रि जानोसै।
जागोन दे बियो दायो गाबनो नागिरबासो होनांगौ आं साना जानो बायथारदोंमोन सिनेमा नायनो फैदों सिनेमा जांख्रिथायनि थैसाम 2 ओमफ्राय नै फिसाजोआ सिनेमाखौनो खावसेल' नुबोबाय आरोना लोगोफोर आधा घन्टाबो नुबोआखै सिनेमाखौनो ओमफ्राय बिफानो हरबाय आङो गाबनायखाय बिफाखौ लेंहरनानै हरबाय दाना बिफाजों फैला बिमाखौ गारबोला लोगोफोर ओमफ्राय नायनो मोनासै आरोना फैनांबाय आङो उफाय गैया फिसा गोनां जि बिनथावबा नायनो लुगैनानै नायथारदोंमोन आङो जारलासै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जोंहा गेन्द्राया नै दाउ बयलारजों आलुजों संखांबायमोन आरोना ओमफ्राय आं फैनानै बेखौनो थेब्रे जानोसै उन्दुनोसै लोगोफोर स' लोगोफोरजों दालिजों जालायनोसैलाय जोंहा नै सजनाजों दालिजों गोबाब जानोसैलाय लोगोफोर एसे एवनानै लाग्रोबाय दै होबाय नै ओमफ्राय दहाय गेन्द्राया नै दालि ओंख्रि संनानै गालांदों आरोना ओमफ्राय दहाय फुङाव जानायमोन आरो बे दालिया ओमफ्राय आलु बाथोन दंमोन आलु बाथोन जाजोबबाय ओमफ्राय दा आलु एसे एवदेरनोसै आरोना आङो आलु हानानै लाग्रोनोसै र' मिरामिस गोलाव गोलाव ना गोरान लोगोफोर मिरामिस ना गोरान बाथोन देनोसै नैबेजों बानलु गोरान बाथोन जाबाय आंना ओंख्रिया लाफा गोबाब बायदि सुरुब दावनानै जानोसैलाय बानलु बाथोन देनोसै नै जाबाय लोगोफोरना आलुबो होफाबाय आरोना आलु बाथोन फोरनो गैया आंना बानलु गोरानजों सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बाथोना लोगोफोर बेरग' जालाबाय जा गोथाव मोदोमखाबायलै रि फिथाइजों बानलु बाथोन देनायजों आयै लोगोफोर नै जानोसै नैबेया गालिलि थरलिलि जागासिनो जानो लुगैनाया मामि न'लायनो बाथोनजों जानोसै एसेनो फैब्रा नोगोद दुगाखा ओंखाम गाबनो नागिरनाय कुकार गाबनो नागिरनायखौ माबायदि गियोनो बियो कुकार गाबनो नागिरनायखौ बिदि गिबायलै फुथुनोसै एबाराव थुहैखांबाय ओंखाम जानो जागोनथ' मा ओंखाम जागोन ओंखाम जानोसैनो सुनुआ दे ओंखाम जानोसै थ' दे थ' ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै माबा एम्फौ फैदों ओइ मा बुस्थु बेबा मा एम्फौ बेलाय थोस खारलायबावा दारांगा खाथियाव अरजागोनबो मा बुस्थुबा एम्फौआबो आयु दाफैखा नै दायो फुजा होखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै मामिया बिथिंजाय ना बे गंखिसे एरलायलायबाय नै जारलासोहाय बाय बाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय बिमाखौसो बाय बाय